दा बे जोंनि क'क्राझारजों चन्द्रपारा फोनांजाब आप टु दतमासिम सहैनाय बे लामाया सिगाङावहाय माने गारि दामफार गंसेसो हाबोबानो बबेजों थानो बबेजों फैनो जायोमोन। दिनै बिटिआर सरखार आरो आसाम सरखारनि अननायाव बा मददजों दानि सोलिफु मानगोनां लरेन्स इस्लारि एमएलए नि जोहै मोननाय बे लामाया दिनै बथ साइड थांलाय फैलाय खालामनो हानाय जोबोद गुवार जाबाय। दामफार गारिया गंसे थांलाय गंसे फैलायावबो बाहाय जेबो उसुबिदा जाया। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों। आसा खालामो इयुनावबो बिदिनो मावलांबाय थागोन। मानो होनबा सुबुं समाजारि जिउ खान्थि खांनायाव जोंनो सबसे सिगां लामाखौ नांथारगौ। माने लामाया मोजांबासो जोंनि फारफ्रोमनिफ्राय जौगाखांनाय लामा मोनफ्रोम बिथिङै जौगाखांनायाव खामानियाव होयो। जोंनि दानि सोलिफु बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम गोसो गोरबोजों साबायखर बावनाय थाबाय। आच्चा, बेवहाय जों बुंनो हायोदि दिनैनि नैबे प्रमद बर' दैदेननाय सरकारा नैबे लामाखौ दिनै गोबां फुवारनानै होफिनदों। सिगां समाव बियो एफाबां गुवार नङामोन। नै बावैसो दाखालि गोदान नैबे प्रमद बर' सरखार दैदेननायाव जोंहा 30 नं क'क्राझार इस्टनि एमएलए लरेन्स इस्लारिनि नैबे दान हिसाबै नैबे लामाखौ फुवारनानै दिनै जोंहा सन्दरपारानिफ्राय दतमासिम थांनायाव दिनै जोङो आगोल समाव गुसेब लामानि थाखाय, गारि मथरनि थाखाय जों साइकेल सालायग्रा सुबुंफोरा लामाखौनो मोनामोन। दिनैहाय गुवार खालामनानै जोङो सुबिदा बादियै थांलाय फैलाय खालामनो हानाय जादों। बिनि थाखायनो प्रमद बर'जों लोगोसे जोंनि क'क्राझार 30 इस्टनि एमएलए लरेन्स इस्लारिनिसिम जों गासै रायजोनि जानानै गोजोन साबायखर बावनाय जाबाय आरो।